नों सोंगोन आरो आं फिननाय होआ बेबादिथ' थासारि फैया एसेल'सो गोसोआ बायदों आरोथ' जेबो खोथा गैयाना सोलायनायाथ' सोलायाखै खालि बे संसारखौ आं बुजिबाय मोजां मोननायनि समायखिरा आरो सानैजों ज' थागोन होननानै सानदोंमोन नों गारनानै थांबाय आंखौ लामा ससेयाव थारैनो नोंनि रागाया आंनि मोजां मोननायनिफ्राय बांसिनमोन जैसे कि हंसताया कोई मांस जाग